हेलौ खुलुमबाय उन्दै गिदिर गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ गिबियावनो जासिहरग्रोबाय। दिनै आङो दैजिं फेस्टिभेलाव दं। हेलौ लोगोफोर, वेलकाम टु बेक माय चेनेल। नोंथांमोना नायलांबाय थादो। प्लिज अननानै जोबजासिम नायलां। आङो दैजिं फेस्टिभेलनि मा बुस्थुआ माने बबे गोरोन्थि जादों आरो माबायदि जानांगौमोन आं बिनि सोमोन्दैबो बुंलांगोन आरो मा सिस्टेमै जालांगासिनो दङ बियो आं बेखौ मोजाङैनो खोन्थालांगोन। मानोना आङो दैलिग फैयो, दिनैसिम दैलिग माने बांद्राय फैद्रायाखै। दिनैजों खनब्रै जाबाय आरो 4 टाइम जाबाय। माने मेन प्रग्राम समाव आं फैबाय थायो। आं मोनायावल' बांसिन फैनाय जायोमोन, सानाव फैयाखैमोन। बेखायनो आङो साननि भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव बानायनो हायाखैमोन। नोंथांमोना नायलांदो। दिनै जानुवारि 2 तारिख, माने 2 जानुवारि माने। आदसा नोंथांमोना नायलांबाय थादो दे। बियो बेसरबारिया 27 डिसेम्बराव बिराद मोजांमोन दै। दायो माने गोबाव जानायखाय बेसरबारिया थांबाय। एनिवे बे जेबो नङा। दा नायलांबाय थादो। नै बेजों ओरै नै राइट साइडजों मा दङ, रेस्टुरेन्ट दङ, बहुत मोजां रेस्टुरेन्ट दङ। बेजों थांनानै जाहैनो हागोन। प्लास नैबेहाय भिडिअ फट' लानोबा हनै बैहाय नैबेजों थाबायलांनो हागोन आरो। नोंथाङा बायसान्स गोलैबा खिन्थु दैयाव गोलैगोन। बेवहाय हमथाग्रानि जेबो माबा गैया। बैहाय ना गुरदोंना, बे ना गुरनायाव फट'क लाहैनो हागोन आरो थांनानै। बैहाय एसे गुवार राउन्ड बानायना दोनदों। ओमफ्राय बेजों जाय थाबायलांनो हायो बे थाबायलांनो हागोन आरो। जास्ट नैबे नै फुरा मा होनो मुम्बाइ, चेन्नाइ, कन्याकुमारि बेफोरबायदिनो बिच बायदि बानायदों आरो ना बेवहाय जिरायग्रा। बहुत बरिया बिच बायदि नुलायथारदों। बहुत बार नाङो, गुसु थान्दाथार। नोंथांमोना फैयोबा जिरायनो हागोन। गोलोम बोथोरावसो स्पेसियेलि बहुत मोजां जागौमोन आरोना बे जायगाया। वाव, बहुत गुवार एरियाया। देग्लाय बहुत गुवार बानायदों। थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन आरोना, मडार्नसिम आरो फुरा डिसिप्लिनसिन जादों। डिसिप्लिना बहुत बरिया मेनटेन खालामनो हादों। आरो थांनाय लामाफ्राबो लामा सामायाव बहुत मानि माबा जाया आरोना। थांनाय फैनाया फैनाय, गारि पार्किंआबो बहुत स्टाइल बानायदों आरोना, फुरा डिसिप्लिन। गारिया थांनाय फैनाया फैनाय आरो फुरा मानि माबा ट्राफिकआनो गैखाया आरोना। नोंथांमोना फै। मानसिया बहुत जादों आरो जानाया। दाख्लैफोर जायाखैमोन, एसे खम जादोंमोन। 27 खालिबो खम जादों। ओमफ्राय 28, 29, 31आव एसे बुरजा जादों। ओमफ्राय 1 तारिख, ओमफ्राय दिनै 2 तारिख, दिनैबो मानसि जादों आरो जालांबाय थासिगोन। आरो 4 तारिखआवथ' गावब्राजोबगोन लोगोफोर, माने मिकासिम फैगोन। नै बे एरियाखौ नायलाय। बे गथ'फोरनि थाखाय स्पेसियेलि बेवहाय 20 रुपिस लायो हाबोबा। नैबे आर्टिफिसियेल एलिफेन्ट, मैदेर आर्टिफिसियेल बानायनानै दोननाय। बहुत मानसिफोर थांलाय फैलाय जागासिनो। बैयो जाहाजनि सि, बेवहाय माने रेस्टुरेन्ट दं सिङाव। बे सालायग्रा नङा दै, ओरैनो बानायनाय मोनसे माबासो बेयो। फुड प्लेजा, बेवहाय फैनानै नोंथांमोना जानो हागोन मोजां बुस्थुखौ। बहुत बरिया बानायदों। सिख्लाफ्रा नै फट' खेबजादों मालाय। इस बाब दे खेबजा दे, जेबो नङा। बयबो फट' लानो लुगैखायो। नै जोहोलावफ्रा बिसोरबो लादों। नैबेहाबा मा थाबाय थादोंमोनबा, मा खालामदोंमोन? बेखौनो मालायफोर फट' लानायखौनो मा स्टाइलाव लायो बिदि नायदोंमोन खोमा आदाया। नै मा मोनजागोन नायदों नोंथाङा फैयोबा बेवहाय। इन्डियान फ्लेग दङ गोजौआव। बहुत बरिया डेक'रेसनखौ बहुत बरिया खालामदों माने। ला दे आदा ला फट'। आदसा दा फैफिनबाय, ओंखारबोबाय नै ओरै नायनो। बयबो जिरायदों थान्दा। वाव सुपार। हेलो, बेरायदों। नै बै नाव दै, बियो नाव गाखोदों नै सिख्लाफ्रा। मेगन खनाजों सोर सिखोला नाहरबाय थानो। वाव, हेलिकप्टार। नोंथांमोना गाखोनो हागोन। 1000 ना 1500 बिदि लायोनो। आङो मोजाङै सोंनाय जायाखै। दामा थांनाय बोसोराव बेबायदिनो जादोंमोन नालाय, बेसेबाङानो जागोन। बहुत मानसिफ्रा फट' लादों नै। साना बादाम फानदों। आं जानो बायो, बालाबारियाव बुफुंजोबनाय लांदाङै फाननाय ना बेफोरो। जानो नाङा माने बहुत बाला हाबो। नायलाय लांदाङैनो दोनो। उरायलाजोबनानै बायो आरो बालाया। जों मेगनजोंसो मोजाङै नुवा। जायोबा ख्रेब मोनजालायो एसे। नायदो नै जायगाया बहुत गुवार। नै हेलिकप्टार बिरगासिनो दङ। माने इन्ट्रेस्टखौ लानो हागोन आरो ना लाइफआव, गाखोफेरनो मोनाखैबा। आंबो दाबो खनसे
खनसेबो गाखोफेराखै फ्लाइटआव गाखोदोंबाबो आं बाहाय गाखोआखै फ्लाइटआवथ' बहुतबार गाखोबाय नाथाय आं हेलिकप्टार गाखोफेरनो मोनाखै उन्दैफोरनि गेलेग्रा दङ जोङो गराय गाखोनो हागोन गराय दङ माबि दङ नैबे नै गोजौ गाहाय जालायो आरोना सटा भिम दंलायो नामा बेरायै बेरायनो मेंगुलायो मिथिबाय बहुद गुवार ना एरियाया बहुद गुवार बानायदों नोंथांमोना फै दैजिं फेस्टिभेलाव फै एन्जय खालामफै थांनाय बोसोरनि बायदि मा होनो बे गुरुनि फिदिंनायखौ मा होनो एन्डिं खेला गुरुनि खेला फैसानि गेलेनो हागोन बिदि बे अपेनलि प्लास मोनसे बुस्थुआ जाहैबाय नोंथांमोना सानना लादो आं जेबो बुंला जायखिजाया जे मोजां ना गाज्रि नोंथांमोननि सायाव ओमफ्राय नैबे एरियानि नोंथांमोना ड्रेस मा बायनो हागोन गासिबो मोजां मोजां ड्रेस मोनो बेयाव बे ड्रेस एरियायाव आं दसे हाबनि दै माने बै आं बुंनाया जाहैबाय नोंसोरो दाउ खेला आरो फैसाबो खेला गेलेदों बिदिबो जादों माने बेहाय थांनानै भिडिअ खालामनो बहुद दिगदार आरोना सोरबाया दुखु मोनो बुजानोबो हागौ बेहाय थांनानै भिडिअ खालामोबा नोंखौ आं बेहाय भिडिअ खालामला खुगाजोंनो बुंसै बेहाय गुरुनि खेला फैसानि खेला जादों आरोना ओमफ्राय प्लास थांनाय बोसोरनि बायदिनो जादों थांनाय बोसोरनि बायदिनो जौ बिदैनिफ्राय गोराननिफ्राय लानानै गोजानिफ्राय फारसेनिफ्राय मोनजोबगोन मोनफ्रोमबो दखानाव थांनाय बोसोरनि बायदि जादों मोजां ना गाज्रि नोंथांमोना बिजिरदो ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय दा बुंगोन आङो र' खोनासंबाय था नोंथांमोन अब्ला बुजिलांगोन गुबुन हारियासो नालाय जोंनि बर'फ्राव बेफोरबायदि दखान होनो हायामोन नामा बर'फ्रा मालाबाबो ओरैनो थायो मिथिबाय मोनफ्रोमबो बिजनि एरिया मा एरिया बहुत जायगा एरियाफ्राव गस्ला दखान लंपेन्ट दखान माने जिखुनु जोङो शपिं खालामनो थाङा मानो मार्केट खालामनो थाङा मानो मार्केटावनो बिसोरल' आरोना जोंनि बर' हिन्जावफ्राल' मैगं फानो ओमफ्राय बिनि अनगायै मोजां मोजां गस्ला जि जोम माबा माबि साइकेल मटर साइकेल माबा माबि बर'नि दखान मोनसेबो गैया जोंनि एरियायावनो गुबुन हारियासो लाख लाख मा खालामगासिनो दं फुरा थाखा माबागासिनो दं आरोना नोंथांमोना जेबो साननो रोङा बेखौ बेखार बेंगालरावसो मावलाबायो नोंथांमोनाबो फिसा फिसौ गस्ला दखान हो दखानफ्राव गुबुन हारिनि गोजाथ' दखानफ्राव नायलाय नोंसोरो स' एनिवे नोंथांमोना साननानै नाय एसे जिखुनु बुस्थुखौ खामानि मावनो साननानै नायनांगौ आदसा जेबो नङा बे जानानै थांबाय बेवहाय बेसेबां दखानदारफोर दङ बे दखानदारफ्रा मा होनो अरिजिनेल दखानदारफोरा गुबुन हारि जाय बुस्थुआ डुप्लिकेट दखानदारिफोर जेरै इलिगेल माने लिगेल नङा आरो इलिगेलाव गोलैयो ससाइटिनि थाखाय इलिगेल सरकारनि थाखाय इलिगेल बैफोर खामानिया जोंनि बर'फोर मावो नायलाय थां नोङो खेला दुलायाव थां नोङो जौ दखानाव स' आंनि बुंनायखौ दुखु मोननाङा आं मोजां बाथ्राखौ थारैनो नुनायखौ मेगनजों नुनायखौ बुंदों आरोना बिदिनो सोरबा दखान होगिरिफोरल' नङा बयबो बर' हारियानो सोरखौबा दखान होगिरिफोरखौल' डाइरेक्ट थांखिनानै बुंदों बे नङा बिदि दासान दुखु दामोन बयबो आरो जोंनि बर' हारियानो बिदिखौल' मोजां मोनो नालाय आरो बिदि नङाबानो जोंनि बर' हारिया बिदियाव हाबा आरो दा नै जागासिनो प्रग्रामा जोंनि बर' मानसिखौ नायनोबा खेला दुलायाव थां जौ दखानाव थां बर' नुगोन नैबेनि स्टेजाव प्रग्राम जागासिनो दङ बे प्रग्रामाव मोनसे मिस्टेक जादों दैजिं फेस्टिभेलाव मानो होनना बुङोबा भिआइपिनि थाखाय नै बहुद गुवार जायगा आवग्रिनानै दोनदों आरोना बेवहाय मानसियानो गैया ओमफ्राय बै जाय बुस्थुआ पारफरमेन्स खालामनो स्टेजाव बेबो इन्टारेस्ट होनाय नङा आरो नैबे सानै साथाम होनाय मानसिया बै गेजेराव भिआइपिनि सेरा बहुद मोजां दं हाबनो मोना आरो बाउन्डारि खालामना बुङो एसेबांबा गोजाननिफ्राय नुहुरगोन आरो ना इन्टारेस्ट गैया सोर हारे भाई सोर भिआइपि
सोर मा खालामनांगौ फिसा खालामनानै होजों स्टेज गुदि मोखाङावनो खालामना दोन बिसोरनि थाखाय मा एथ' गुवार बिदि भिआइपिनि थाखाय खालामनानै दोनोबा सोर नायगोन बहाय सोर थांगोन सोर इन्ट्रेस्ट मोनगोन नों गुबुन जायगायाव थां नोङो गिदिर गिदिर फेस्टिभेल जायो आरे भाई जोङो बहुत जायगायाव बेरायनानै जों मोनथिगौ बहुत फेस्टिभेल जायो बहुत मा जायो बेबायदि भिआइपिनि थाखाय फिसा जायगाल' होयो बिदि एथ' गिदिर जायगा नों बाउन्डारि खालामना लानानै सोर घन्टा नायनांगौ जाखो सोर इन्ट्रेस्ट मोननांगौ जाखो आरो मोनसे खोथाया बेनो दा मा होनो माबा जागासिनो स्टेज पारफरमेन्स जागासिनो दङ बेवहाय गोजौआव गाखोनानै साबानिफ्राय 6 जन 7 जनसिम मा थायो इउटुबारफोर थायो भिडिअ खालामो असम लानानै गेमबोल लानानै माबा माबि लानानै थाथे थुथे गावजों गाव साब्रै साबाजों सिरायलायनानै भिडिअ खालामो जों अडियेन्सफ्रा नुहुरानो आरे भाई इउटुबारफ्राबो बुजिनांगौ बहाय आरो माखासे बेखौ मा होनो स्टेज प्रग्राम सालायग्रा बिथांमोनाबो बुजिनांगौ जे माने बिथांमोना माने ड्रन बाहाय नोंथांमोना ड्रन बाहाय गोजाननिफ्राय भिडिअ खालाम स्टेन्ड भिडिअखौ दोननानै गोजाननिफ्राय जुम खालामनानै खालाम मा गासैबो मा होनो थाथे थुथे भिडिअ खालामनाय बहुत गाज्रि नुयो आरोना अडियेन्सफ्रा गाज्रि नुयो बे आंनि माबानिफ्राय नङा बहुत मानसिफ्राबो बुंगोन मोजांखौनो सिनायहरा जों ओरैनो गोजाननिफ्राय जोङो भिआइपिनि थाखाय जों बहुत गोजानाव थानानै नायनांगौ जाखायो प्लास बेजों आरो थाथे थुथे नायबावोबा सोर मोजां नुनो स' बे नाम्बार 2-3 मिस्टेक बे आरो बेनि अनगायै जेबो मिस्टेक गैया गासैबो डिसिप्लिन जाजोबदों जायगाफ्रा एराउन्ड गासैबो साइड गावबा गाव खालामना दोनदों बहुत मोजां जादों आरो बेजों लोगोसे मा होनो गारि पार्किंफोर खालामनायाबो बहुत मोजां जादों लामाफ्रा बहुत मोजां जादों आरो डिसिप्लिनसिन जादों देग्लाय मानसिफ्राबो साबसिननिफ्राय हामसिन फैदों बेखौ आं मोजां मोनदों आरो नाथाय नैबे आं स्टेज माबाखौ एसे दुखु मोनदों आरो ना भिआइपिनि जायगाखौ गुवारद्राय दोनदों आरो भिडिअ जायो इउटुबार बिथांमोननि बे भिडिअ खालामग्राफ्रा माने थाथे थुथे खालामजोबो आरो ना जोंनि गोजाननिफ्राय नाहरनानै नुहुरा बहुत आरो ना नङा नों इउटुबार हिसाबै नों नांगौबा ड्रन बाहायनो हायाबा नोंथाङा गोजाननिफ्राय स्टेट केमेराफोरजों खेबनो आरो बिदि जानांगौ आरो आदसा बेखौ बाद होदो दोनथ'बाय दानिया फैनै जोंहा दैजिं फेस्टिभेलाव मा खालामगासिनो दङ भिडिअ लागासिनो दं आइ लाभ दैजिं स्पेसियेलि नों नायनो थाङोबा गुबुन हारियानो बांसिन फैदों दे 50-50 जागोन दिनैनि दिनाव जाथारोबाबो माने जोंनि बर' मानसिया आं बुंखादों बिदियाव बांद्राय बेराया बै दखान सिङाव थागोन ओमफ्राय खेलानि सिङाव थागोन बिदियाव बांद्राय खम जायो नायनो गुबुन हारिया फैदों बेरायदों माबायदि नायफैदों थांदों फेमिलि फैदों बेबायदिनो गोजोनदों माने बहुत गोजान गोजाननि मानसिफ्रा फैबाय बहाय नुजाफैदों गोजोन मोनदों जोंनि मानसियाथ' दैजिं फैनाय लोगो लोगो सानखायो लोंग्रा दंना गैया होननानै दंबासो थांगोन माने फैगोन आरो सिङाव गैयाबा दस्रायाव लोंना फैगोन बे जोंनि नेमखा नङाबा बेरायनो इन्ट्रेस्ट मोना गोजोना माला सोलायबावगोन मोनसे खोथा आं बेखौनो बिराद मोजां मोनो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव देग्लाय मानसि सासेबो एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमायाखै बहुत मोजां क'क्राझाराव 8 जन 2 जन जाबाय उदालगुरि 7 आरो बाक्सायाव 7 ना बेसेबांबा जाबाय आरो चिराङाव दासिमबो सासेबो गैया सासे जादोंमोन बिथाङा जिउ गोमायाखै दासिमबो दङ होननानै खोनानो मोन्दों आरोना बहुत मोजां बयबो बिदिनो मोजाङै था जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव मोजां जानायखाय आं मोजां मोन्दों आरो दैजिं फेस्टिभेल जादोंबाबो बहाय रावबो जिउ गोमायाखै माने देग्लाय डिसिप्लिन जादों आरो साबसिन जादों नोंथांमोनाबो मोजाङै खालामनानै बिदिनो सोलिलांबाय था बाय बाय लोगोफोर दोनथ'नोसै दिनैनि भिडिअ बेखिनियानो बाय बाय